Tripraland ayo जुलाईबारी विधानसभा क्षेत्र के एमएलए गांव में 30 मार्च 2022 को ग्रेटर त्रिप्रालैंड द्वारा एक जागरूकता कार्यक्रम जनसभा आयोजित किया गया। उपस्थित थे टीटीएडीसी सीईएम पूर्णचंद्र जमातिया, ईएम राजेश त्रिपुरा और एमडीसी देवजीत त्रिपुरा। इसी कार्यक्रम में 60 परिवार के 120 वोटदाता शामिल थे और साथ ही सीपीआईएम की इलेक्टिव सदस्य अपर्णा त्रिपुरा उपस्थित थी। गे और जागा जोंनोबो साख्रि बाख्रि खायनाय जत बै तो फासिसो ताबो खसि वानसविनाया खजे अमसिनि बागै हनै दिनै बरम ग्रां एम साइथाहा अ जागाव जोग जोगनो सीपीएम नि शासन दंमोन दिनै आं सीपीएम रंनोबो कयनायनि मुसुबो सीपीएम खायनाय रबो वानसक सिरि 80 बছर 25 बছर सीपीएम शासन खायथांमोन वो चिनी दफानि बाङै हामख्राय फायाङै दंमानि बागै आं दिनैनि रंनो कयनायनि मुसुबो 35 बছरसि सीपीएम नि लगे तंखांके बोसकां 10 मास दानि दंमाय खाने चिनी दफायगनानि बागै बोसकां 10 मास नि बिसिङाव जों गोबाग्रानो लगे रखांके चिनी यक सामानि मानाय हानि बागै आं कयनायनि मुसुबो ना सीपीएम ना कांग्रेस ना बीजेपी तेन अन्यान्य पार्टी के बुता खायदे जों बोसकां 10 मास जोंनि बोबाग्रानि लगे तंगै जों लगे रय नायलायनाय अमसि मावान छगलायनाय दानि के जों सीपीएम खायखा कांग्रेस खायखा बरं न एमपी सनाखा निनि मंत्री सनाखा जोंनि अवस्था किन्तु स्लाय जाया जोंनि अधिकार गैयैनि बागै जों जेसे मंत्री मानि एमएलए इंदि मिनिस्टार इंदि दिनै जों सीएम ओङै पर्यन्त जोंनि एएम ओङै पर्यन्त निरंनो चुबानि मुसुफानि चुबा माया ओङै दङ तमानि बागै रां फाया रां रहना इंके बै रां रनाय जोंनो ओङानि नांनाय आप्रचि जों निरंनो चुबा ओइमानाय दिनै जों ताबक अथबो छते सालनो इंके पाइने हा ते 130 कोटी टाका जोंनो ताबकबो राज्य सरकार रयाख अमाहायके जोंनो थंतमो दिनै नौनि आमचायाव फायै जतनि छुतो पार्टी हनै फायसाय दंफायनाय जिगन पार्टी बर' पार्टी ओसि फायदे दफानि हामख्राय हिंके ग्रेटार इउनिटी नानि नांनाय हनै साफायनाय दिनै ग्रेटार इउनिटी हनै सानाय र बर' पार्टी हि सानाय र न जों चेलेन्ज मा खायनाय ओ जिगन पार्टी न निराव किरि जागिया के साहस दंखा हिंके विलेज कमिटी इलेक्शन खायदि हनै जों हमनो दिनै दानि बाङै विलेज कमिटी इलेक्शन खायरायाबा छुतो पार्टी न किरि जागै दानि के जों थानसा भारतवर्षनि जत छुतो पार्टी किन्तु जों थानसा खायके जोंनि अधिकार जों मानाय जे बरक चिनि दफानि बागै नाया जे बरक चिनि दफाबाय दिनियाव सुद्रु खायनाय बरंनोबो जों जवाब मारनाय बाहायके जों जवाब रनाय थानसानि बिसिंतै जों जवाब रलायनाय बुबाग्रानि बिसिंतै ताखुते बुग्रक अबनि बागै जों तयार दङ जों जतबो थानसा जों 19टा ट्राइब दंनाय जों जतबो थानसा मांलायनाय ताखुते बुग्रक दिनि आं साना मुसुङो दिनि विभिन्न दल फायनाय जोंनो अफार गोबां मारनाय अफार अंक ललिपप ललिपप जों दुनिया दिनि ग्रेटार त्रिपुरालैंड जोंना ताखुते बुग्रक आं नरंना कायसा कक साना मुसुङो इंग्रेजनि समायाव दिनि त्रिपुरा हाना स्वाधीन त्रिपुरा केबो सगै मालिया ताबो केबो सगै मांगला जोंनो ताबो गोथां दङ दिनि बुबाग्रा गोथां दङ बुबाग्रा गोथां दंसा दिनि हावा 1 इन्चि फानो जों केबोनो याकर गला दिनि बुबाग्रानि बिसिंतै दिनि हा दफानो जों मोथांलायनाय ताहुते बुग्रक आबुनि बागै जों रेडी मा दंनाय दिनि वाइटिएफ दंनाय दिनि डब्ल्यूएफ दंनाय जतबो रेडी वी आर रेडी जों फाइट खालायनाय दिनि दफानि बागै दिनि जातिनि बागै जों फाइट खालायनाय कायसा माने बीजेपी बा आईपीएफ ती बुलाय माने 2018 बक एडिस असेंबली इलेक्शन पाइ फेमिली आगुलो जों कायसा माने तो नुखा बुलाय माने दिल्ली बुलायो बीजेपी এবং আইপিএফ ती তাদের মধ্যে ফাইট আমাদের ফাইট হইছে গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ডের জন্য তাদের ফাইট হইছে টাকা নিয়ে ফাইট রাং সেলে বুলাयो বড় কন্ট্রাক্টরনি কাম পার্সেন্টেজ সেলে নুনুখা বুলাই মানে আম চাইরंबो তাবো হিগে বো থানে এডিসি ইলেকশনও আইপিএফ ती জিরো হই থাকা बीजेपी को पावर फाइमालिया ताबो हिगाय त्रिपुरा मथाने साका मगल लजाक
त्रिपुरा मथानि लिडारसोंनो उल्टा फुल्टा केस खायनानै आइनो गुरायै जाल सिख्लायनानै बिनि बागै दिनै त्रिपुरा मथानि जोंनि जे लिडारसो दङ त्रिपुरा मथा खायनाय रनो बो बुनानै जेंखा न नुखना अरबो थानेबो जों जे त्रिपुरा मथानि लिडारसोंनो बो बुमानै बिनि उनाव हिंगाय जे थांगै पुलिस स्टेशनाव पुलिस बे कक्सानि थांनाय बनो बो केस नै रखा बनि बुमुंतै दाखुरो आबुनि बागै जों बीजेपी हाई पार्टी नो जोंनि त्रिपुरा सानि आमचाइरनि जों बासगां एसेम्बली बुड फाइनाय 2023 सालाव जों जिरु खाय हलिनांनाय एडीसी बुडनि समायाव सीपीएम आईपीएफ दिनो जों